लाइमोनफोरानो बांसिनै गाज्रि थासारिजों मोगा-मोगि जायो। लाइमोन होननानै बुङोब्ला बांसिनानो एग्रेसिभ जायो, माने बारा उल्थां-फाल्थां जों साननो हाया। राजखान्थिनि ओंथिया समाजखौ मोजां लामाजों दैदेननाय आरो जौगाहोनाय। इराग्दाव ब्रह्मनि बिबुंथि। रावबो राजनितिनि जानगाराव थानो हाया। सोरबा आबादारियानो होन, सोरबा स्टुडेन्टआनो होन, सोरबा न'नि आइजोआनो होन, बा जोंनि समाजनि सोरबा धोरोम गुरुफ्रानो होन, माने डाइरेक्ट अर इनडाइरेक्ट जोङो राजनितिजों इनभल्भ जानो गोनां जायो। दा ओंखायनो राजनितिकनि मिनिंआनो जाहैबाय उन्नति आरो प्रग्रति। क'क्राझार जिल्लानि दतमायाव थानाय बड' नेशनेल गेस्ट हाउसआव इउपिपिएल दोलोआ लाइमोनफोरजों मोगा-मोगि सावरायलायनाय हाबाफारिया मैया जालाङो। दतमा ब्लक लाइमोन इउपिपिएल दोलोनि बानजायनाय बे हाबाफारियाव मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि, लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारि, लाइमोन इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि इराग्दाव ब्रह्म आरो क'क्राझार जिल्ला इउपिपिएल दोलोनि बिबानगिरिफोर बाहागो लानायजों लोगोसे 100निबो बांसिन दतमा ओनसोलनि लाइमोनफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर सिंनि मोन 40 बियाबनि सिङाव लाइमोनफोरजों लोगो हमलायनानै मोगा-मोगि सावरायनाय हाबाफारिनि गेजेरजों जाखांफुनाय लाइमोनफोरखौ राजखान्थि बिथिङाव सांग्रांथि होनो नाजानाय जादों होनना मिरु लाइमोन इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि इराग्दाव ब्रह्मआ फोरमायो। लोगोसेनो लाइमोनफोरानो बांसिनै गाज्रि थासारिजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। राजखान्थिनि गेजेरजों समाजखौ मोजां लामाजों दैदेननाय आरो जौगाहोनायाव लाइमोनफोराबो गोबां बिबान मावनांगौ दं। बेनि सायाव थि थांखिजों आवगायलांनो थाखायनो बेफोरबायदि मोगा-मोगि सावरायलायनाय हाबाफारिनि गेजेरजों सांग्रांथि होनो नाजानाय जादों होनना इराग्दाव ब्रह्म बिथाङा ओरैबायदि फोरमायो। जोङो बेखौ बयबो मिथिगौ जे मेक्सिमाम जे जोंनि समाजनि गाज्रि थासारि बियो लाइमोनफोरजोंनो डाइरेक्ट अर इनडाइरेक्ट माने सोमोन्दो दं आरो बिसेसकै लाइमोनफ्रानो बांसिनै माने गाज्रि थासारिजोंबो मोगा-मोगि जों जानायखौ नुनो मोनो। दा बेनिखायनो जोङो 40टा ब्लकआव हाबदों। बे हाबनायनि जोङो जे एक्सपिरियेन्स जे जोङो लाइमोनफोरजों सावरायनानै जे एक्सपिरियेन्स मोनदों, जे फिडबेकफोर मोनदों, दा बिथांमोना जोंखौ बुंहरदों दा बेबायदि सावरायनाया बुहुद सिगाङावनो जानांगौमोन सार होननानै जोंखौ बुंहरो आरो। दा बिनिफ्राय जों बुंनो हायो जे जोंनि जे सावरायनाय दिनैनि बायदि जे हाबाफारि लानाय बे खुब साक्सेसफुल जादों होननानै जों बुंनो हायो। दिनै जोङो बुंनो हायो जे सोरबा सोरबाया बुंनो हानाय जाहा राजनितिजों जेबो लोब्बा गैया। गोबाङानो गोबां बुंगोन जे लाइमोनफोरखौ पलिटिक्सआव इनभल्भ खालामनो नाङा। जोंनि जे प्रग्राम खालामनाय बेखौबो गोबाङानो गोबां बुंदों, जोंखौ कमेन्ट होदों बा जोंनि फारसे गोबाङानो गोबां बुंदों जे लाइमोनफोरखौ स्टुडेन्टफोरखौ लानानै बिथांमोना राजनिति खालामदों होननानै। नाथाय मोनसे खोथाखौ स्पष्ट जानांगोन, जायफोर राजनितिखौ मोजाङैनो मिथियो बिथांमोना मिथिखायो जे रावबो राजनितिनि जानगाराव थानो हाया। सोरबा आबादारियानो होन, सोरबा स्टुडेन्टआनो होन, सोरबा न'नि आइजोआनो होन, बा जोंनि समाजनि सोरबा धोरोम गुरुफ्रानो होन, माने डाइरेक्ट अर इनडाइरेक्ट जोङो राजनितिजों इनभल्भ जानो गोनां जायो। दा ओंखायनो राजनितिकनि मिनिंआनो जाहैबाय उन्नति आरो प्रग्रति। राजनितिकनि मिनिंआनो जाहैबाय जोंनि समाजखौ मोजां लामाजों दैदेनलांनाय, जोंनि समाजखौ उन्नति खालामनाय। पावार केपचार खालामनायनि नामाव, गाद्दिनि नामाव जे जोङो राजनिति खालामबा जानाय नङा। ओंखायनो जोंनि इउपिपिएल हान्जानि थांखिया बेनो जे जोङो जोंनि समाजखौ जोंनि बे राजनितिनि गेजेरजों माबोरैबा जोङो उन्नति खालामनो हायो बेखिनिखौसो जों नोजोर होदों। दा बे उसिलायैनो जों लाइमोनफोरखौबो जों खावलायगोन बा लाइमोनफोरखौबो जों बुंनो सानगोन जे दिनै जोङो ससियेल मिडियायाव गोबांखौनो नुनो मोनदों जे जोंनि लाइमोनफ्रा माने राजनितिकनि फारसे माने एसेबां माने गियान दं गैया आं बेखौ बुंनो सानाखै। दा राजनितिनि फारसे दा बिथांमोनहा एकदम नायथावै जाथावै माने पस्ट होलाबायनायखौ जों दिनै थारिखआव नुनो मोनो। बा जोंनि बेरेखा हान्जानियानो जा बा जोंनि माखासे पलिटिकेल हान्जानियानो जा माने सरकारनि सायाव बा सोरबा दैदेनगिरिनि सायाव माने गाज्रि गाज्रि खोथा बुंनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेबायदिजों जोंनि समाजा मालाबाबो उन्नति जाया। ओंखायनो जोङो लाइमोनफोरखौ खावलायदों जाहाथे राजनितिकआव डाइरेक्ट अर इनडाइरेक्ट लोब्बा थानानै जाहाथे बिथांमोनहा माने फैबाय थानाय समाव जाहाथे राजनितिक फारसेबो बिथांमोना सांग्रां जायो बेखिनिखौ आं खावलायनाय जाबाय। दा लाइमोन होननानै बुङोब्ला बांसिनानो एग्रेसिभ जायो, माने बारा उल्थां-फाल्थां जों साननो हाया। बिसेसकै जोंनि गेजेराव लाइमोनफोरनि गेजेराव फ्राय खम मानसिया माने गावनि भबिसतखौ साननानै खामानि मावो बा समाजनि गावखौ बेक्ति सासे दायित्व गोनां होननानै जों सानो आरो। दा ओंखायनो जोङो बावैसो समाव बा आथिखालाव बयबो नुनो मोन्दों बे ससियेल मिडियायाव माने जोंनि मानब गेदेर चिफ सारनि सायावनो होन बा हाग्रामा महिलारि बिथांनि सायावबो आं बुंगोन, बिथाङा जोंनि बेरेखा हान्जाब्लाबो बिथांनि सायावनो होन बा जिखुनु जोंनि दैदेनगिरि बा समाजनि जायखि नेतृत्व होआ बिथांमोननि सायावनो होन बेबायदि जानला मानला नेगेटिभ पस्ट होलाबायनाय, गाज्रि
माने नंथारै खोथाफोरखौ आरजाथारै खोथाफोरखौ बुंलाबायनाय बेथ' थिग नङा जोंनि पार्टिनिया सोरबा खालामदोंब्लाबो जों बेखौ माने जों लाइ होआ आरो खारना जाहैबाय जोंनि UPPL हान्जानि आदर्शआनो बे नङा ओंखायनो बेरेखा हान्जाखौबो जों खावलायदों बयबो राजनितिक हान्जाफोरखौ जों खावलायदों जे राजनिति खालामदोंबा जों सोद्रोम आखुखौ जाहाथे जों दिन्थिलायो आरो दा बेखिनिखौ खावलायबाय जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा माने बयबो सांग्रां जागोन सानसेनोथ' गासिबो बुजिया जोङो सानसेनि उनाव सानसे सानसेनि उनाव सानसे माने जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बुजिहोनो सेस्था खालामगोन आरो बुजिगोन होननानै जोंहा माने फोथायनाय दङ